ना फ्राय कारेन्टआनो थांना होबाय ना फ्राय बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय मिरामिस भाजि सबाय बिमाजों आलु ओमफ्राय नैबे जाहैबाय दालि ओमफ्राय नैबे जाहैबाय ब्रयलारजों आलु भाजा केमेरा माबा बोरैबा फुरगेव गेवसो नुयो माथो रियेलावबा बिराद माने कालारफुल नुयो ओमफ्राय बिदि माथाम फ्राय जागासिनो मोनथ'वाखै ओमफ्राय नै बिदि सालाद हाथ'वाखै रेडि खालामना दोनबाय ओमफ्राय नोंथांमोना सानदों जानांगौ माने इसेबां आइटेम संदों दिनै मानो देखायदोंना स' जाहोनानो जाहैबाय जोंहा बोरायनि बिब' फैगोन आरोना दिनै रक्षा बंधन नालाय राखि खानो थाखाय फैगोन आरो माने बेयाव मानियो नालाय बिब' आब' लिंनाय दं सासे जोंहा नैयावनो सिलिगुरियावनो बे आब' माने बेयाव सोलियो नालाय रक्षा बंधन उत्सबखौ माने पालन खालामो नालाय स' दिनै फंबाय लिंबाय नालाय फंबायखौ राखि खानो थाखाय फैगासिनो दं आरो मोनफैथ'वाखै बिनि थाखायनो आङो ओंखाम जगार खालामबाय मोनखांजोब्बाय आरो गासिबो ना बोरायाबो डिउटियाव थांफिननांगौ नालाय बेनिखायनो आं थाब-थाबनो संनानै ओमफ्राय आब'मोनाबो फैगासिनो दङ मोनफैथ'वाखै ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना राखि खानायखौ आरोना दसेनि उनाव नेथ'नोसै मोनफैथ'वाखै नेगासिनो दङ जोङो मोनफैथ'वाखै आरो स' दा मोनफैबा दिन्थिनोसै नोंथांमोननोबो ना बोरायनि आब' लिंनायखौ आरोना ओमफ्राय नै माने राखि खाबाथ' गिफ्ट होनांगौ नालाय सारि गांसे लाबोना दोनफैदों आरो माने न'आवबो बेयावथ' दख'ना मोना नालाय उपाय गैया सारिखौनो होनांसिगोन आरो न'आव थांनोबो बोरै ना स' बेखौनो आं फसायनाय आरोना माबायदि नुदों कमेन्टआव खिथाहरदो रायजोफोर एसे देखायनि रंनानै आं जास्ट माबा अन्थावथाव नुखादों कालारखौ माने ओंखायनो मानसिजोंबो समायगोन गुफुर नालाय आब'आ माबायदि नुदों खिथाहरदो रायजोफोर दे कमेन्ट सेक्सनाव फंबाया नै माबा हाफ पेन्ट गाननासो थालाबाय मोजां ड्रेस गाननो हाया मा मोजां ड्रेस गाननांगौ यो मा मोजां ड्रेस गाननांगौ मोजां राखि खाजागोनानो बिदि थायो होमबा एसे मोजां माबाफोर गाननो हाया खामानि गैया नोंनि बडिया उदै थाया होमबा समायगौमोन ना रायजोफोर नायलाय उदै गेन्द्राद्रा ओमफ्राय बडि थाबाबो जिराय जिराय मोनजागासिनो दंबा जाबाय था जिराय जिराय जानानै थाब याव होमबासो हा सिनारिया जा मोजांखा नै रायजोफोर ना बेहा थांनांसिगोन डिउटि टाइम जाबाय जोंहा आब'जों आंजों दा जानोसै ना आब' साख्रियाल मानसिना उपाय गैयाना आब' जिखुनु हक राखि खाबाय मेन खामानिया जोब्बाय दा जेबो नंला जानाय लोंनाय आं सानदोंमोन नानि मोनाबो फैगोन नानि मोना फैयासै हारसिंसो फैबाय आब'आ माने बिदा फंबायफोरा जमा जाजोबना दंनो न'आवबो राखि खानो ओंखायनो फैनो हायासै ओमफ्राय एया साथि ना साथाया थांदो बाय बाय आज आंटी को भी दिखा देती हो थोड़ा मेरे को मत दिखा क्यों थांबाय बेहा डिउटियाव जोंहा माबा माबि खालामो
माने आब'नि फिसाला फैगासिनो दङ ओमफ्राय जों जयै जानोसै आरो नेथ'नोसै दसे उनाव ज'नो जानोसै ओंखाम थांसिगोन आब'मोना थांनो ओंखारबाय बेनो आब'नि फिसालाया हाय होनदो लाजियो लाजिदों कुसाला आरिबाय रुमखौथ' नुखाबाय फैबाय थाबानो जाबाय आरो एबार न दे थां होनबा दे हा अ इथिं मालाबा खुलियो खिन्थु प्रायानो खुलिया बन्धन बेंक दं इयाव ओमफ्राय खुलिया दिनै बन्धन माबा रक्षा बन्धननि बन्द दं दे थां होनबा दे दे आब' दे बाय हारसिं जाथ'लायबाय आंहा रायजोफोर थांजोब्बाय गासिबो मा होनो ओंखाम जाहोबाय आलासिफोरखौ जाहोनानै बिदाय हरबाय आरो ना दा खामानि गैथ'ला आरो स' दिनैनि भिडिअखौ माने बेखिनियावनो दोनथ'नोसै एसांखिनि माने लानायबो जादिया ओंखाम जानायफोरखौ लाबाय थादिया आङो बोरायाबो गैया बोराया थांबाय डिउटियाव दहायनो नुखाबाय नोंथांमोना स' थेंक इउ स' माच रायजोफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअआव ना बाय बाय गासैखौबो